सनानि भेक्सिन दिनै भेक्सिन लानो थांसै। एसे साइलेन्ट लायदो बेयाव। बिमाय थादों। आदा आखाइखौ हरदो आदा आखाइखौ hãy Lani sana, nai, itu ras. Apa? Itu aja. Nggak, akhirnya kita amtasi ya, amtasi. Nade sana deh. Sana. Apa, sana. Deh, sana. Oke. Angin, apa, sana. Dia nggak mana? Ambil. Sampai surki. Jauh dah. Ada sana ada. Sana, oke. Apa. Dia ni kebeke ya. Sana. Masih. Gerli kalau dapat kali tua. Mesti buat. Apa buat dia? Oh ya mana? Dia cuma dia. 백신 होनानै फैफिनबाय आरोना जों दा अना खाना फिसाया जा गाबबाय जेनथेन फुनथुबाय आरोना लोमजाबायमोन ओमफ्राय पेरासिटामल दौनानै सुग्लायबाय 3 नाम्बार भेक्सिना सायो ओमफ्राय बिथिं खालामनानै दोनबाय जा गाबदों अना खाना मोनथियाना फार्स्ट टाइम जि सायो ओमफ्राय जोब्रासिनोसो आरो गाबसिनबावो आरो जेनथेन आथिंखौ हमथानानै फुनथुबाय आरो मुसारि खोंनानै होनानै उन्दुथोंसै मोजाङै उन्दुथोंसै नङाब्ला जा थाम्फै गिदिर फैयो थाम्फै गिदिरा जि डिस्टार्ब फोजाबफिनबाय थायो आरोना जेनथेन खस्थ' मस्थ' फुनथुबाय आरो दसे सान्थि उन्दुथोंसै फिसाया